ওলাইছো যে সরকারক অলপ দেখুৱাই দিয়াৰ নিচিনা নিশ্চয় আপোনালোকক মাতিছোঁ নিশ্চয় চৰকাৰে চাব পাৰিব বা শুনিব পাৰোঁ যে মানৱ সেৱা সংঘই কি কৰি আছে তেনেহ'লে নিশ্চয় বহুত ভিতৰুৱা অঞ্চলত গৰীব দুখী মানুহৰ বহুত হেৰি হৈ আছে সমস্যা হৈ আছে যাৰ কাৰণে আমি ডাইৰেক্টটো আমি চৰকাৰক ক'ব নোৱাৰোঁ এইকাৰণে আমি তেনেকৈ অলপ অলপ সহায় কৰি আছোঁ যাতে মানুহবিলাকে আমাৰ গোটেই মানুহ যিবিলাক দিন দৰিদ্ৰ সমস্যাত পৰি আছে সেইবিলাক মানুহ যাতে সহায় পায় এইটোৰ কাৰণে আমি কৰি আছোঁ আৰু যাৰ কাৰণে আপোনালোকক মেডিয়াক আমি মাতোঁ যাতে চৰকাৰক আমি এনেকৈ আপোনালোকৰ থ্ৰুৱেদি জনাই দিয়াৰ এইটো আমাৰ 17-18 হেৰি কৰিছিলোঁ আজিলৈকে আমি আগৰে পৰা আমাৰ এটা সপোন আছিল তো আমি যেতিয়া ফাৰ্ষ্ট লকডাউন 3 মাহৰ এটা ডাঙৰ ফাৰ্ষ্ট লকডাউন আছিল তেতিয়াও আমি 300 গাঁৱত এই চাউল দালি খাৱাৰ দ্ৰব্য আৰু কি মাস্ক তেনেকৈ দি ফুৰিছিলোঁ প্ৰেচিডেণ্ট চাহাব আৰু ময়ে আৰু লগত আমাৰ 2 এজন আছিল তাৰপিছত আমি তাৰ লগে লগে এই বেলিকা আমি এই শীতকালিত আমি কম্বল দিলোঁ এনেকৈ দি আছোঁ আৰু ডাঙৰ ফাৰ্ষ্ট লকডাউন আছিল তেতিয়াও আমি 300 গাঁৱত এই চাউল দালি খাৱাৰ দ্ৰব্য আৰু কি মাস্ক তেনেকৈ দি ফুৰিছিলোঁ প্ৰেচিডেণ্ট চাহাব আৰু ময়ে আৰু লগত আমাৰ 2 এজন আছিল তাৰপিছত আমি তাৰ লগে লগে এই বেলিকা আমি এই শীতকালিত আমি কম্বল দিলোঁ এনেকৈ দি আছোঁ আৰু দি থাকিম जोंनि माजिलिपारा गामि माने बहुत बोसोरनिफ्रायनो बे दालाङा गोदोसोनानै थानाय दा बे समनि गेजेराव जों मानब सभा संघनि मानसिफोरखौ एसे लेंहरनानै बेनि माखासे बेबस्था थांलाय फैलायनि बेबस्थाखौ जों दिनै मोननो हाबाय बे मोननो हानायनि थाखायहाय जों दिनै बिराद जोंनि रायजो राजा धन्यबाद आरो बिराद खुसि बे खुसिजोंनो जों दिनैहाय हरसे थोला रंजानो हासिगोन होननानै आं आसा खालामबाय बेजोंनो थांलाय फैलाय बेजोंनो माइ गायनाय बेजोंनो मोसौ लायनाय गासिबो बे नङाबानो फ्राय जोंहा खामानियानो गैया ओंखायनो दिनै थोजासे जोंनि गामिनि रायजो राजा खुसि बिनि थाखाय आं मानब सेवा संघनि माखासे माबाफोरखौ वार्कारफोरखौ बिराद धन्यबादबो होबाय आरो जोंनि गामियाबो बिनि थाखायनो जोबोद खुसियाव दं बे गभर्नमेन्टनि सिस्टेमखौ आं मिथिगौ दिनै जों इन्जिनियारफोरखौ दुखु मोनो जेबो जोंनो मानो दालां होआ होननानै खिन्थु इन्जिनियारफोरनाव बे पावारा गैया दिनैनि दिनाव गासिबो दालां लुनाय सेंसन खालामनाय एप्रुभेल खालामनायनि पावारानो गभर्नमेन्टआव जोब थ' गभर्नमेन्टआ जेब्लानाखि इन्जिनियारफोरनो हरा थ' इन्जिनियारफ्रा गोसो जानाय खुनु दालां मोनसे लुफुंना होफैनो हाया आरो गभर्नमेन्टनिसिम थांनांगौबा जोंनि थाखाय गोरलै नङा बे जिनिसखौ जों मोजाङै मिथिगौ दाखालिबो एससि फैदोंमोन माबानिफ्राय स्टेट बेंकनिफ्राय ओमफ्राय डिभिजननिफ्राय एसडिअ फैदों माखासे सेक्सन अफिसारफोर फैनानै बे दालांखौनो अलरेडि सुना लांनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे जों 8थासो दालां खोब दरखारि दंमोन खाथ्रिबारियावबो गंनै बेनिफ्राय गोथैबारि सिंमारि सुवाखाथा बेहाय सुनायाव जोंबो थाफादोंमोन जाहाथे बिथांमोना सुबिदा मोनो बे दालां जायोबा होननानै दा बिसोरो 110टा लिस्ट खालामनानै हरनायनि गेजेराव दिनै 7था ना 8थाल' सिलेक्सन जानानै दं आरो बेबो माला फैगोन बेनिबो खुनु थिरांथा गैया थ' गभर्नमेन्टनिफ्राय सेंसन मोननांगौ होननाय जिनिसा दिनैनि दिनावहाय खोब कठिन जाबाय आरो बेखौ नेनांगौबा बिसोरनि माइ गायनाय बोथोरा जोबलांजोबगोन थेवबाबो जागोन बेनि खुनु आसा गैया ओंखायनो जों सानदों बे दैज्लांनि सिगांनो माइ गायनायनि सिगांनो बिथांमोनखौ मदद खालामनानै बे दालांखौ बानायनायाव बांद्राय फैसानिबो दरखार जानाय नङा एसेनि फैसाखौ जोंबो मेनेज खालामनो हागोन बिदि साननानै बिथांमोनखौ दिनै हेफाजाब होनाय जादों जोंनि मानब सेवा संघआव जोङो स्टार्टिंआवनो 100 जन दङमोन 100 जननि उनाव दिनै गोबां जायगानिफ्राय गोबां गामिनिफ्राय जों लादेरबाय आरो गोबां जागासिनो दं आरो बेहाय जों लागोना जानाखि मेम्बार लागोना आनलिमिट जागोन बाव खुनु लिमिटनि खोथा गैया आरो स्पेसियेलि जेसेबां रिटायार पार्सनफोरखौ जोङो दिनै नागिरगासिनो दङ बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामहैयो जे मानसि सेवा एबा मानब सेवानिफ्राय साबसिन खुनु धर्म गैया खुनु खामानि गैया बे नितिखौ लानानै जों दिनैहाय बिथांमोनखौबो लेंहैदों आरो बे नितिखौ लानानै जोंबो दिनैसिम खामानि मावगासिनो दं आरो बेजों लोगोसे हर एंगेलावहाय खामानि मावनो थांबा फाइनान्सियेल दरखार जायो थ' फाइनान्सियेल दरखाराव आं एसे प्रेसिडेन्ट थ' बेसेबां हायो आं नाजायो बेनि उनाव जोंनि मेम्बारफोरनावबो इनफरमेसन हरनाय जायो बिदि जादों दा बाव जुदि होनो सोरबा हायोब्ला खुनु बायध' नङा जे सोरबाया थाइसे होनांगौ खिन्थु हायोब्ला होननायल' मोनसे शब्द खारन जों जे खामानि मावदों बे गासिबो मानब कल्याणनि थाखाय मानसिनि मोजांनि थाखायसो बे खामानिया आरो जोङो बे खामानिखौ मावनायजों लोगोसे दिनै मोनसे जिनिसखौ आं डिक्लेयार होबावनो नागिरदों दाखालि जों मोनसे मिटिं खालामदोंमोन जोंनि लेबार डिपार्टमेन्टनि CSD सार
खाम डिस्ट्रिक्ट अफिसार बिथांखौ लानानै बिथांनि दिनैहाय मोनसे इनकारेजमेन्ट इन्सपिरेसनाव जोङो दिनै 10,000 जन जोंनि एरियानि जायनाखि लेबार जायनाखि खेथियक गोरिब श्रेणिनि मानसिफोरखौहाय कार्ड होनायनि मोनसे बेब'स्था लादों गोबाव समनिफ्रायनो नाजाबोगासिनो दङ जोङो 17-18 दिननिफ्रायनो थ' दिनैसिमबो मोनसे मेंनाय फैयाखै मोजां मोनो जेब्लानाखि हावरिया मानसिखौ एसेबाबो सहाय होनो मोनो अब्ला गावखौनो गोजोननाय मोनो मेइनलि बे उद्देश्यखौ लानानैनो दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ आरो जेबो दस्रा टारगेट गैया टारगेटआ बेनो जे गोरिब मानसिफोरजों थाफानानै बिसोरनि दुखुआव एसे बाहागो लाफानो मोनोबा गावखौनो